Bwailarसो जायो जोंना Lokelan boleh na Lokal nih lokal Lokelan nulana bedor bay kang berkunu kais nalai lokal nai sisi ikut datang tangko Ane chale lamunya kaya dari lagi Madia Kaya karena mending dia Mwnnai Jabai tahu aku mana gitu. Uang kopi jangan cuma nih. Selaplah. Berbagi mah jangan. orang nak muncul lagi. Aja. Sudah. Aja होनलायनायखौनो थालायाखै मोनजाबायानो हनै जालागासिनो Hai logoफोर नै जोंहा बैसागुनि खाना जानो नागिरदों बैसागुनि मागिना मोननायखौ लोगोफोर संबायानो आरोना नै साराय जानबाय पियास होसनबायानो आरोना रायजोनि खाना जानो नागिरदों आरोना ज'नो जोंहानावनो बनायबाय आरोना लोगोफोर नि गलि खाथियावसो बनायदों आरोना जाहानाव ज' जासिगोन आरोना बिदिनो बयलार जागोन आरोना बयलार नङाहाय लकेल दाउसो ओमफ्राय मा होनो नाबो लाबोदों आरोना लोगोफोर नाखौहाय फारसेथिं एवसिगोन आरोना आं बेखौनो नायनो नागिरदों आरोना एसे जायगा बोस्रांनानै हैनोसै आरोना ओमफ्राय दा नायबानो जाबाय ओरैनो ससे लाबाय आरोना आं लोगोफोर बिदिनो ज' खाना जालायनायखौ जोंनाबो बिहामजो ओमफ्राय सिख्ला पार्टि ज' ओंखारदोंमोन ना बेनिखौबो रायजोनियावनो बोराय बुरैफोरनियावनो ज' लगायफाबाय आरोना ज' जानोसै ज' जाजोब्बाय आरोना गामि फिसा नालाय बारा इसेबां मोनाखै आरोना ओंखायनो इसिनिजोंनो लगायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे जिरायबाय आङो नै नायलांदो आरोना नै ओमफ्राय दायो ना एवनो नै थाव हरखाबाय आरोना नै बाजैमोन संगोन आरोना आनैमोन नाया लोगोफोर दाउ जायैफोरनि आरोना ओमफ्राय नैबे जोंनि होमबाबो नाखौबो जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सिखा लांनो फैबाय आङो नाया एसे गिदिर गिदिरद्राय जादों नै बेखौहाय एसे फिसा खालामनो आरोना सुनानै होनोसै आङो लोगोफोर आं ससे सलासो लादों दे ओमफ्राय नै रेडि स्टाडि जाखांजोब्बाय रानखांजोब्बायबोमोन आरोना ओमफ्राय नै ग्रोननो जि मोजां नुखादों रायजोफ्राबो जिरायजोब्बाय ओमफ्राय मा होनो गोरलै गोरलैफोरनो रानहोग्रोदों आरोना दायो नै नायलाय इसोरखौ नै बा नै ग्रोन जिरायखादों आरोना नोंसोरसो होमबा जाग्राया हा जुमायबो लोंनांगोन एसे दे बुरा जानोबो हागोन ना हाया जोंहा गामियानो फिसाथार आरोना लोगोफोर नै मानसियानो गैयानो आरोना ओमफ्राय फोजोबलांखाबायानोमोन आरोना ओमफ्राय मानसियानो गैखाया आरोना जोंहा गामिया फिसा नालाय गामिया बेसेबांमोनथाय 16 गरल' आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंबो जाबाय आरोना लोगोफोर नायलाय माबायदि जायो सालायजोंसो दिरुननानै जायो मबाइल हमग्रा रावबो गैया नालाय लोगोफोर दायोनो जाखां एरिखां एसे रंजाबाय आरोना लोगोफोर नै मादै आबौ
आदामोनहा बाजैमोनहा एसे रंजाबाय आरोना नोंथांमोननो आङो बेखौनो एसे शेयार खालामबाय आरोना नोंथांमोनहा गाज्रि मोनाबानो जाबाय बैसागु बोथोरनि रंजानायखौलाय आरोना लोगोफोर आरोबा माला फैफिनबावो बैसागुआ माने रंजानो मोननायावनो रंजाखानांगौ आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आं एसेयावनो बिदाय होनोसै आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेट्सफोरा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना लोगोफोर बाय बाय